खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मागो दमासिनि थाखाय जेरैथिंबो रंजा बाजा थासारि बर'फोरजों लोगोसे आसामाव थानाय गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोराबो मागो दमासिखौ रंजा बाजायै फालिदों मैयानि सानाव हाथाय बाजारावबो होंगो दोंगो जानायखौ नुनो मोननाय जादों मागो दमासियाव बोथिसे ओंखाम जयै जालायनो आरो नायै बेदरै जालायनो थाखाय ना बेदरनि बाजाराव होंगो दोंगो जादों माखासे जायगायाव सिगांनि समनिफ्रायनो अदेबानि गोलाव बोसोरनिफ्रायनो सोलिबोनाय बायदियै बिलोफोराव ना हमदों जेरै काजिरङानि बुरापाहार रेन्जआव थानाय बिलोआव ना हमदों माजुलि सनापुर दिमरिया आरो आसामनि दाब दाब जायगायाव थानाय बिलोफोराव लोब लोब सुबुंफोरा ओंखारनानै ज'यैनो ना हमदों खायफा बारलि रौ बायदि बायदि ना मोननानै रंजादों काजिरङानि बुरापाहार रेन्जआव थानाय बिलोआव गिबियाव ना हमनो गनायथि होआखैमोन उनाव गोलाव सम नेनायनि उनाव ना हमनो थाखाय प्रशासना गनायथिखौ होदों हाथाय बाजारावबो गेदेर गेदेर नाजों बुंफबनायखौ नुनो मोननाय जादों माखासे हाथायफोराव मासे नायानो 28 केजिसिम जानायखौ फाननायखौ नुनो मोननाय जादों रौ इलिस बारलि बायदि बायदि गेदेर गेदेर नाजों बुंफबदों हाथाय बाजारफोराव दिमा हासावनि उमरांस जानाय जाथायजों जिउ खोमानांनाय खुसि महन रायनि गोथै देहाखौ कक्राझार जिल्लायाव थानाय गावनि न'आव लानानै फैनाय जाबाय खैला जावफुनाय समावनो नांथानानै जिउ खोमानो गोनां जादोंमोन खुसि महन राया दा बिथांनि गोथै देहाखौ कक्राझार जिल्लानि फकिराग्रामाव थानाय सिथला माजेरगावआव लानानै फैनाय जाबाय फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 1.5 दान सिगां नखरखौ सामलायनो थाखाय खुसि महन राया उमरांस खामानि मावनो थाखाय थाहैदोंमोन नाथाय दुखुनांथाव जाथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों जाथाय जानायनि उनावबो नखरनि सोद्रोमाफ्रा गोबां आसायाव दंमोन जायनाखि जाथाय जानायनि उनावनो एसडीआरएफ एनडीआरएफ आरो रैखा खालामग्रा हान्जाया रैखा खालामनायनि खामानिखौ मावदोंमोन बेनिखायनो खुसि महन रायखौ जिउ थानाय थासारियाव न' फारसे लाबोफिननो हागोनखौ बा फैफिननो हागोनखौ गोबां मिजिं खालामदोंमोन नाथाय बे सिमाङा जाफुङासै 6-7 साननि उनाव बिथांनि देहाखौ लानानै फैबाय जाय देहाया मोनामबायमोन होननानै फोरमायथिदों बेनिखायनो गोथै देहाया न'आव सफैनायनि दान्दिसे समनि उनावनो अदेबानि सोरांसि 3 रिंगासो समावनो सावनानै जोबथा बिदाय होदों खुसि महन रायखौ नखराव दुखुनि थासारि फोरमायथिनाय बायदिब्ला नखरनि थासारिया बांद्राय मोजां नङा खुसि महन रायनिया नखराव गासै 7 फिसाफोर दंमोन बेनि मादाव 2 हिनजावसा आरो 2 हौवासा जायनाखि नखरनि थासारिया बांद्राय मोजां नङा बेनिखायनो उन्दै फरायसाफोरनि आरो नखरनि जानाय थानायनि जाहाथे राहा खालामनानै होयो बेनि थाखाय सोरखारनिसिम खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोराबो प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी बिथाङा सनामार्ग टानेलखौ बेखेवनानै होबाय जम्मु एन्ड काश्मीरनि गान्देरबलाव थानाय सनामार्ग टानेलखौ बेखेवनानै होबाय 6.5 किल'मिटार गोलाव टानेलखौ 2700 कौटि रांजों बानायनाय जादों सनामार्ग ओनसोला टुरिस्ट जायगाखा जेराव माखासे समफोराव गोबां बरफजों बुंफबो बरफ गोग्लैनायनि थाखायनो गारिजों थांलाय फैलाय खालामनो हायामोन दावबायारिफोरजों लोगोसे रौनिया हान्जाफोरा थांलाय फैलाय खालामनो हायामोन गोनांथार मुवा बेसादफोरखौ लांलाय लाबोलाय खालामनो हायामोन आरो ओनसोलनि सुबुंफोराबो थांलाय फैलाय खालामनो हायामोन जायनि थाखाय बे टानेलखौ बानायनाय जादोंमोन आरो बे टानेलखौ दा बेखेवनानै होबाय प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी बिथाङा थांनाय 2015 मायथाइयाव बे टानेल बानायनायखौ जागायजेनदोंमोन टानेलखौ बानायबाय थानाय समावनो थांनाय 2024 मायथाइनि 20 अक्ट'बराव उदखारि गाग्लोबनाय जाथायबो जादोंमोन खामानि मावबाय थानाय लेबारफोर गासै 7 गावथारलांदोंमोन उदखारिफ्रा नाथाय उदखारिफोरा बेबायदि गिख्रंथावै गाग्लोबनायनि उनावबो खामानिया बन्द जानानै थायाखैमोन खामानिखौ मावबाय थादोंमोन दा मोगथां महर मोनबाय अदेबानि टानेला आबुं महर मोनबाय बेखौ लानानै लेबारफोरनिसिम सेलुट जासिदों प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी बिथाङा मानोना गिख्रंथाव उदखारिफोर गाग्लोबनायनि उनावबो लेबारफोरा गाव गावनि न' फारसे गिदिंलांफिनाखै आरो खामानिखौ मावबाय थादों होननानै बुंथियो बिथाङा सनामार्ग टानेलनि अनगायैबो जजिला टानेल लुनायनि खामानिखौबो मावगासिनो दं बे मोननै टानेला काश्मीरखौ लादाखजों फोनांजाबगोन जायजों सुबुंफोरा गोरलैयैनो थांलाय फैलाय खालामनो हागोन अनलाइन गेमखौ लानानै गाज्रियै बुलायलायनाय जाथाय 12निफ्राय लानानै 16 बोसोर बैसोनि 3 लाइमोनफोरा अनलाइन गेमखौ लानानै बुलायलायदों जायजों गाज्रि जोखोम जानो गोनां जादों अनलाइन गेम जेरै पाबजि फ्री फायार बायदि गेमखौ लानानै बुलायलायनाय जाथाय बरपेटानि कलगासियाव जादों बे जाथाया गिबियाव लोगोफोरनि गेजेराव बुलायलायनाय जादोंमोन
इजाबुद्दिन मुंनि सुबुंनि फिसाज्लाखौ लोगोफोरा बुदोंमोन। बेखौ लानानै इजाबुद्दिना उनाव उन्दै उन्दै गथ'साफोरखौ बुफैदों। जोबोद गाज्रि बुदों, जायनि थाखाय गथ'फोराबो जोखोम जानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला उन्दै गथ'फोरखौ होसो होसो बुदों इजाबुद्दिना। उनाव माद्रासानि सासे फोरोंगिरिया गथ'साफोरखौ माद्रासायाव सोनानै दोननायावसो गथ'फोरा रैखा मोननो हादों। जापानाव फिन 6.9 मेगनिटिउडनि गोख्रोंजों बांग्रिं मावदों आरो सुनामि फैनो हागौ होननानैबो सांग्रांथि होदों। बेनिखायनो रायजोफोरखौ लैथोनि रुगुङाव थांनो हेंथा होदों। मख'नो गोनांदि जापानाव खनले खनले बांग्रिं मावबाय थायो। जापान हादरा बुहुमनि पेसिफिकनि रिं अफ फायार लकेशनाव थानायनि थाखायनो जापान हादराव गले गले बांग्रिं मावबाय थायो। बोसोराव फ्राय 1500सो खेब बांग्रिं मावो, जाय बुहुमाव जेसेबां बांग्रिं मावो बेनिनो 18%। बांग्रिं मावनाया गेदेर उन्दै जाबाय थायो। जापानाव बांग्रिं जाबाय थानायनि थाखायनो बेनिफ्राय रैखा मोननो थाखाय बिल्डिं बानायनायफोराव माखासे नेम निथि दंखायो आरो गेदेर गेदेर बांग्रिं फैयोब्ला माबोरैहाय रैखा मोननो हागोन बेनि थाखाय सम सम इमारजेन्सि ड्रिलबो खालामबाय थानाय जायो। जापान हादराव गेदेर फिसा बांग्रिं मावबाय थायोब्लाबो माखासे बांग्रिंआ ओरैबायदि गेदेर बा गोख्रों जादों जायजों गोबां सुबुंफोरानो जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबां धोन सम्पति खहा जानो गोनां जादों। जेरै थांनाय 2024 मायथाइनि गोदान बोसोरावनो जापान हादरनि न'ट' पेनिनसुलायाव 7.5 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदोंमोन, जायजों 470 सुबुंफ्रा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेनि अनगायैबो 2011 मायथाइनि मार्च दानावबो जापानाव मोनसे जारिमिन जादोंमोन, जेराव 9 मेगनिटिउडनि बांग्रिं फैदोंमोन, लोगोसे सुनामि फैदोंमोन, जायजों धोन सम्पतिफ्रा गोबां खहा जानायनि अनगायैबो फ्राय 8,500सो सुबुंफोरानो बे जाथायाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो बियो जापानाव दासिम जारिमिन जानानै दङ, उनावबो थागोन। उदालगुरिनि डिमाकुसियाव खुंजानाय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्माया जोबनानै थांबाय। बेयाव बाहागो लानानै BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा महिलेश्वर बसुमतारिया माखासे बिबुंथि होदों। बर'फोरनि माखासे जेंनाखौ लानानै बिथाङा बिबुंथि होदों। खौसेथि नङाब्ला जों बबेबा नङा बबेयावबा खोमानानै लानो गोनां जाखागोन। जेराव बुंनाय दंखायो, खौसेब्ला जों गसंनो हागोन आरो गावस्रायोब्ला गोग्लैगोन, बे बाथ्राखौ बुंथियो बिथाङा। बेफोर गासैखौबो जों बुजिजोबखायोब्लाबो गोबां फारागथि थानायनि थाखाय जों ज' जानो हायाखै होननानैबो बुंथियो बिथाङा। बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनि 16 नबेम्बराव जोनोम जानायनिफ्रायनो बर' राव थुनलाइ बायदिया गायसनजादों, जायनि थाखाय दिनै जों बेसिम सौफैनो हाबाय। थांनाय 2003 मायथाइनि BTC गोरोबथानि गेजेरजों बर' रावा 90 फारियाव जायगा मोननो हादों, जाय गोजोनथाव। नाथाय जेंनाफ्रा दासिमबो जोबनानै थाङाखै। सोलोंथाइखौ लानानै, बिजोंफोरखौ लानानै सोरखारजों सावरायनायल' जादों। बिटिआर गोरोबथायाबो 27 जानुवारियाव 5 बोसोर आबुं जासिगोन, नाथाय दफाफोरा दाबो मावफुंजाजोबाखै, जाय साननो गोनां होननानै बिबुंथि होयो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि जोंनि माखासे जायगाफोराव दासिमबो माखासे सुबुंफोर दं, जाय दासिमबो बर' राव रायज्लायनो रोङा आरो फरायनो हाया, जाय दुखुनांथाव होननानै बुंथिबावो महिलेश्वर बसुमतारि बिथाङा। मागो दमासिनि सानाव नोंथांमोनहा गाव गावनि न'खौ एंगारनानै बहाबाफोर थांनो सानदों नामा? बा न'आव रावबो सुबुं गैयै खालामनानै बहाबाफोर थांनो सानदों नामा? सांग्रां जा। बेबायदि थांनायनिफ्राय नोंथांमोनहा सांग्रां जा, मानोना मागो दमासिनि समाव न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै नोंथांनि न'आवबो सिखावा हाबनो हागौ। उरुखानि खाबु लानानै बेबायदिनो 4 सिखावफ्रा लुथिनो नाजादोंमोन, नाथाय उनाव हमजानो गोनां जादों। बरपेटानि मुसलमान गामियाव नुर इस्लाम आलीनि न'आव 4 सिखावा हाबनानै लुथिनो नाजादोंमोन, नाथाय उनाव हमजानो गोनां जादों। हमजानाय 4 दुथां सिखावफोरनि मुङा जाहैबाय हुरमुज आली, रफिकुल आली, सनिदुल आली आरो बाबुल आली। 4खौबो उनाव बरपेटानि ताराबारि पुलिस थानानि पुलिसनो गथायनानै हरनाय जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।